बे लामायाव बेहाय स्पिड ब्रेकार होनायनि सिगांनि बोसोरजों होनायनि उनावहाय एक्सिडेन्ट जानायनि हारखौ जों रुजुनानै नायनांगोन। बेखौ जोंबो दुखु मोनो जे बे 20 किल'मिटार लामायाव 15टा स्पिड ब्रेकार दं। बेखौ जोंबो दुखु मोनो। खिन्थु बेखौ होनायनि जाहोनाव बे स्पिड ब्रेकारखौ होनायनि जाहोनाव स्पिड ब्रेकार होनायनि सिगाङाव जिखिनि एक्सिडेन्ट जानाय मानसि दंमोन बेयाव बिराद खमायदों। दा बेनि एग्जाम्पल हिसाबै CITनि मोखाङाव जिखिनि स्पिड ब्रेकार दं बेखौ होनायनि सिगां बहाय बहुतटा एक्सिडेन्ट जानाय अफिसियेल रेकर्ड दं। खिन्थु बेखौ होनायनि उनावहाय माने एक्सिडेन्टआ बहुद खमायदों। दा बहाय माने स्पिड ब्रेकारखौ होनायनि उनावहाय रड मार्किंखौ जोङो होनो खावलायदों माबाखौ PWDखौ। बे हिसाबै बिथांमोनाबो होदों। खिन्थु जिनिसा गेजेर गेजेर गोमोरो। दा बे हिसाबै जों बिथांमोनखौ आरो बुंदों जे बे स्पिड ब्रेकारखौ होनाय लोगो लोगो रड मार्किं जिथु मोनायावबो नुजासे बेखौ एकदम क्लियार माने भिजिबल खालामनानै होनांगौ होननानै जों अफिसियेलि जोंनि मिटिङावबो बेखौ रिजोल्युसन लानानै होनाय जाबाय।